बे बारा माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्थि जादों सान्थिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि जादों बेरानो दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो आरो माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइ फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे सिपआ आरो सासे एक्स सिपजों नांलायनोथ' दरखार गैया बेखायनो बे इएम फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे जागोन दे सार आं बेखौ थि खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार